बे मोब्लिब गोहोखौ बहायनाय लोगो लोगोनो बेयाव थानाय रायजो राजाफोराथ' जोबनो हायै खहा जागोन। बेयाव खाथियाव खालायाव थानाय रायजो राजाफोराल' खहा जाया। बेनि थार्मेल पावार प्रजेक्टनि सोरगिदिं 20 किल'मिटारनि साराउन्डिंआव थानाय गासैबो मानसियानो एफेक्ट जागोन। बेयाव एयार पलिउसन जागोन, वाटार पलिउसन जागोन, हाया डिग्रेडेसन जागोन आरो सुबुं सम्पद जायखौ जोङो बुङो बैयो नस्थ' जालांगोन। आरो बेयाव बाय'डाइभारसिटि आरो इक'सिस्टेमनि चेन्जआ थबस्र' जालांगोन। माब्रै? बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ सालायनो थाखाय बेयाव सानफ्रामबो गारि खैला सावगोन। थारमाने थार्मेल पावार प्रजेक्टनि खामानियानो जादों दैखौ फुदुंनानै स्टिम बानायनानै स्टिमनि दारै टारबाइन फिदिंनानै टारबाइना गिदिंनानै अल्टारनेटर आरो जेनेरेटरा गिदिंगोन। बे गिदिंनाय लोगो लोगोनो कारेन्ट जेनेरेट जागोन। बेखिनि खामानियानोल' जागोन बेयाव थार्मेल पावार प्रजेक्टआव। अब्ला बै दैखौ फुदुंनो थाखाय मा सावगोन? बेयाव खैला सावनानै दैखौ फुदुंगोन। होमबा बेयाव ट्राकै ट्राक सानफ्रामबो खैलायानो सावबाय थागोन। आरो बे खैलाखौ सावनो थाखाय सावनायनि सिगाङाव मा जागोन? बेखौ खैलाखौ सुगोन। सुखांनायनि उनाव बेयाव बे खैलाखौ क्रास बानायनांगोन। बिदि गिदिर गिदिर दख्रा दख्रायैनो सावा बेखौ क्रास बानायगोन। क्रास बानायनांगौआ क्रेसार मेचिन बहायगोन बेयाव। बेसेबा गिदिर गिदिर क्रेसार मेचिन बहायगोन। सानफ्रामबो थारमाने मा जागोन बेयाव हरदम मेचिन सोलिबाय थागोन ग्रुम ग्राम ग्रुम ग्राम। होमबा मा जागोन? जायगायाव साउन्ड पलिउसन जागोन, साउन्डनिबो पलिउसन जागोन। खाथि खाला थानाय मानसिफोरा साउन्डनि थाखायनो बिसोरो गाज्रि थासारि सोमजिनानै मानसिनि गोग्गो देहा दानायाव सुबुं सम्पद जायखौ बुङो बियो नस्थ' जागोन। बेनिफ्राय बै खैलाखौ सावनायनि उनाव बे सावनानै जेसेबां उखुन्दै ओंखारगोन खैलानि उखुन्दै, बै उखुन्दैया बबाव थांगोन? सानफ्रामबो गुफुर आरो गोसोम धुङा, मोननै जातनि धुङा ओंखारगोन बेयाव। होमबा बेसेबा कार्बन डाइ अक्साइड गेस ओंखारगोन बेनिफ्राय। आरो बेनिफ्राय सालफार डाइ अक्साइड गेस, बेफोरो बिराद डेन्जारेस गेस। जाय गेसा मानसिखौ खहाल' खालामो। बेफोर गेस सोमजिगोन। अब्ला मा जागोन? गेस जानाय लोगो लोगोनो बेयाव मा जागोन? बेयाव खाथि खालायाव थानाय दाउसिन दाउलाफोरा थानाय नङा खाथियाव। दंफाङानो गैलाबा बेयाव थानाय इन्ड'जिनियास प्लान्ट, जाय गोदो गोदायनिफ्रायनो थाबोनाय, बुहुमनि सोरजिजेननायनिफ्रायनो थाबोनाय दंफां लाइफांफोरा जेब्ला गैया जागोन, बेयाव इक' सिस्टेमनि चेनआ थबस्र' जालांगोन। दाउ थानाय नङा। दाउआनो थायाब्ला, दंफां लाइफाङानो थायाब्ला बेयाव जोंनि हाया डिग्रेडेसन जालांगोन। डिग्रेडेसन माने हानि जिखिनि थानाय गोहो, हाया जिखिनि गावनाव गुन थायो दंफां लाइफां रज'होनो थाखाय, आबाद जाहोनो थाखाय, बे हानि गुना गैया जालांगोन। बेखौनो बोरै जालांगोन? नोङो हायाव नाइट्रजेनानो गैयाबा, दंफां लाइफाङासो हायाव नाइट्रजेन बानायो। दाउआनो थालाबा फसफरासखौ जों बबेनिफ्राय मोनगोन? दाउआसो फसफरास बानायो। बिदिनो मा जागोन? दैया पलिउसन जागोन। बै खैला सुनाय आरो कुलिं खालामनाय, कुलिं सिस्टेम, बे सोलिनाय मेचिनफोरखौ कुलिं खालामनाय, बै सुस्रानाय दैफोरखौ बबाव गारगोन? बेयो मोनसे समाव अखाफोर हायोबा, दैबाना जायोबा, बैसोरो गारनाय दै, वाटार रिजार्भार, जि जायगायाव दैखौ गारगोन बिसोरो दोनथ'गोन, बेयो अखाजों आबाद फोथाराव लासैनो फैगोन। आबाद फोथाराव लासैनो फैयोबा मा जागोन? बे दैया पलिउसन जाबाय।
बिनिफ्राय बेयाव खैलादि सावबाय थागोन सान हर खैला सावगोन बे खैलाया खैलानि हांगारखौ दाबसे जायगायाव जमा गारगोन बेबो अखा हायोब्ला सुस्रानानै आबाद फोथाराव फैगोन अब्ला हाया मा जागोन हाया गाज्रि जागोन दैया गाज्रि जागोन बारा गाज्रि जागोन बिनि उनाव मानसिनाव हायानो जुदि मोजां नंलाब्ला हायानो जुदि मोजां थायाब्ला अब्ला जोंनि साधारन मानसि गामिनि जाय खामानि मावनानै जाग्रा खामानि मावाबा जों थांनानै थानो हाया खामानि मावनो जाग्रा मानसिया हायानो मोजाङै थालाब्ला बे डेभेलप जानानै जों माखौ जाना थांना थागोन बे डेभेलपखौ फैसाखौ उखुन्दैखौ पलुसनखौ अब्ला मानसिया खायदखौनो सुद्ध खायद मोनजायाब्ला नोरजिया जालांगोन नोरजिया खायद मोनजायोब्ला गुबुंले खायद मोनजायोबा केमिकेल गोनां अब्लाथ' बे समाव मा होनांगोन बेसेबा हायाव केमिकेल नाइट्रजेन सुपार पटास इउरिया सुपार पटास बेखौ नों ओरैबायदि बिबांनि बारायलांनाय हायाव होबाय थानांगोन नों अब्लासो आबाद जागोन लासै लासैनो बेखौ होबाबो जानाय नंला अब्ला जोङो केमिकेल गोनां बिहुद्ध आदार मोनजानानै जोंनि बर' बिमाया नोरजिया गथ' जोनोम होगोन खंगा बेंगुरा गथ' जोनोम होगोन बेखौनो बुङो नामा डेभेलप बेखौनो जौगानाय बुङो नामा सुबुं सम्पदानो खहा जागोन सुबुं सम्पद खहा जायोब्ला जोंहा मा जागोन बयबो साननो हागौ बेयाव दिपेन बर' आदाया बुंदों रायजोफोरनि भुल बुजाबुजियाव मोनसे गिनाय जादों पेनिक जादों होननानै बुंदों बर' जोंनि हारिनि जेबो खहा जानाय जों खामानि मावा होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों गुड मोजां सापर्ट सेलुट नों बे खोथाखौ बुंदों मोजां नाथाय नों मोनसे खोथा बुंबावदों बेयाव रायजोफोरजों भुल बुजाबुजि जादों मा भुल बुजाबुजि जादों गावनि न'खरनि हाफोरखौ बारि बागानफोरखौ थांगोन बिदि साननाय फैदों रायजोफोरनाव बिदि होनना बुंदों हा नों मा खोथा बुंखो हाग्रा सिफायनानै हाग्रा दानफांनानै बेयाव थानाय इन्डिजिनियास प्लान्टखौ फोजोबस्रांनानै नों कम्पानि मोनसे बहायनाय लोगो लोगोनो बे जायगायाल' एफेक्ट जागोन नामा बिनि सोरगिदिं थानाय मानसिफोरा एफेक्ट जाया नामा नोंथ' बुंदों 2 लाख दंफां गायनाय ग्रिन बड'लेण्ड मिशन जों स्टार्ट खालामबाय होननानै बेनि इन्डिजिनियास प्लान्टखौ दानफायनानै फोजोबस्रांनानै नोङो बाहेरनि अर्नामेन्टेल दंफांफोरखौ गायनानै बेयाव नोङो जाया बेयाव सोरजिजेननायनिफ्रायनो सोरजिगिरिया बे जायगायाव मा दंफां लाइफां नांगौ बेखौ सोरजिदों दाउसिन दाउलाफोरा गावसोरनो गायदों नों गायनाय नामा जों सुबुं समाजा गायनाय नामा बे हाजोफोराव थानाय दंफां लाइफांखौ जोंथ' गायाखै बेखौ सोरजिगिरियानो सोरजिदों बै जायगानि थाखाय मानसिफोरा बे जायगायाव थांनानै थानो हानायनि थाखाय इक'सिस्टेमखौ मोजाङै लाखिनो थाखाय बै दंफाङा बे जायगायाव रज'दों जुग जुग थाबोदों बे जायगायाव बेफोर दंफाङा बेखौ दानफायनानै नोङो बै स्कुल कलेजाव नोंथ' गायहैयाखै राननानैसो हरदों नोङो स्कुल कलेज बायदिसिना जायगायाव फुलिफोरखौ राननानैसो हरदों नोङो बिसोर गायदोंना गायाखै फुलिया बेसे प्रटेक्सन होदों फुलिखौ गायनायाव थांगोन ना थाङा आरो बेफोर दंफां फुलिया मा बेफोर बाहेरा हादोरनिफ्राय फैनाय दंफां फुलिसो अर्नामेन्टेल दंफांसो हरदों नोङो स्कुल कलेजाव गायनो बेफोरथ' बे जायगानि दंफां लाइफां नङा बिदि नङा डेभेलपा प्लानिं दङबा बानायनो गोसोथारबा जुदि मावनायनि गोसो दंबा सुबुं सम्पदखौ रैखा जौगाहोनो गोसो दङब्ला जोंनि हारिखौ थार गोसोजों नोङो डेभेलप खालामनो गोसोथारबा इन्डास्ट्रि बानायनायनि गोबां इन्डास्ट्रि दं बेयाव जेखाइ खबाइ हेबनायनि मोनसे इन्डास्ट्रि बानाय नोङो जोंनि हारियाव नि मेन गुबै आगोलनिफ्राय सोलिबोबाय थानाय
आसार खान्थि मावनाय दांनाय गाननाय जोमनाय बायदिसिना खामानि मोजां मोजां हुदाफोरा गोमालांनो हमबाय बैफोरखौ प्रिजार्भ खालामनायनि बा बेखौ लाखिलांनायनि मोनसे इन्डास्ट्रि बानाय गामि गामियाव सोर दा जेखाइ खबाइ हेबनो रोंगौ गैला बेथ' गोमालांबाय गुबुन हारियासो हेबसिगोन जों बायनानैसो बाहायनांसिगोन जोंनि बारिनिफ्रायनो औवा थसे बायना लांनानै हेबनानै बेखौ बानायनानै फानफिनगोन जोंनियावनो जोंथ' मावला जोंनोथ' डेभेलपल' नांगौ थाखा फैसा नांगौ हा बिदिजों बोरै जानो जेखाइ खबाइ हेबनायनि इन्डास्ट्रि खुलि गामि बर' गामिफोराव दाबो बोराय बोराय मानसिफोरा हेबनो रोंगौ सासे सानै बिसोरखौ लांनानै बेयाव जब हो बिसोर गथ'फोरखौ फोरोंगोन आरो बिसोर हेबगोन बै जानो बेनिफ्राय ओंखारनाय बे क्राफ्ट आइटेम बेखौ बुहुमनि दरबाराव फाननो नाजागोन जोङो फाननो नाजा बर' हारिया बेफोरबायदि बुस्थु मिथिंगायाव थांना थानाय हारि मिथिंगानिफ्रायनो मेटेरियेल्सफोरखौ लानानै जोङो बिदि थांना थायो होननानै जोङो बुहुमाव सिनायथि लानो हागोन जोङो बहुद आइटेम बानायनानै फाननो हागोन बेफोर मोजां खामानि बेयाव आरो बुंबावदों सासेया मैया नुबाय आङो ससियेल मिडियायाव 18,000 कौटि रां बाहायनानै बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ बानायनो नागिरदोंनो 18,000 कौटियानो जा 1 लाख कौटियानो जा जोंहा सोरबा दखान होनो फैदों कम्पानि बानायनो फैदों जोंहा बेयाव बुंनांगौ खोथा मा दं निस्सय बेयाव डिभाइड एन्ड रुल पलिसि दं आदार होनानै राज खालामनायनि नों फर्मुला बाहायदों जानो हागौ हाजार हाजार मानसिया साख्रि मोनगोन होननानै नों बुंगासिनो दं बेयाव मा साख्रि मोनगोन खैला सावनायनि साख्रि मोनगोन आरो बेयाव जाय साख्रि मावो बेमारि जागोन कारेन्ट सर्ट खालामजागोन गुदुं टेम्पारेचाराव थानानै बिगुरफोरा गाज्रि जालांगोन बेथ' बिराद गाज्रि मा मोजां साख्रि बेयाव साख्रि मावनाय माने बेमार जानाय नोरजिया जानाय आरो बर'नि गेदेमा दैदेनगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारि आदाया बुंदों जेराव होनाय लानाय थाया बेयाव सन्देह जागोनानो होननानै जोंनो होबाय बड'लेण्डबो होबाय गासैखौबो बिनाय मानिखौनो नोंनि मथे बर'फोरा मोनबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय आच्चा थिगैनो दं जोंनो होबाय थाबाल' जानाय नङा 18,000 कौटिनि बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ नों बिराद गिदिर मोनदों बेखौ जोङो होदों बिराद मोजां मोनदों जों आरो जोंनो नाङा बेखौ हा दै बार अर बियो जुदि हा दै बार अर नङा हा दै बार सावन सुबुं सम्पद बिदि खहा जानाय मोनसे बुस्थु होनो नागिरदों बेखौनो नों बिराद मोजां मोनबाय आरो जोंनो नाङा बेलेगाव बानायहैना जोंनोथ' नाङा बेखौ बेलेगाव बानायनो हो बेल' बास बेखौसो नागिरदों रायजोफोरा बिदि डेभेलपखौ नाङा जोंनो निस्सय इयाव माबा मोनसे रहस्य दं मानो होनो नागिरदों जर जबस्थि नाङा होननायावबो ओंथियानो जाहैबाय इन्डियायाव पावार क्राइसिस जानो थांगासिनो दं पावार क्राइसिस नों खबर लादोंना इन्डियायाव थार्मेल पावार प्रजेक्टफोरा बन्द जालांनो हमगासिनो दङ 200नि आप थार्मेल पावार प्रजेक्ट दंमोन दिनै बन्द जायै जायै मानो 150नि लाइनाव थाफैखो मानो बन्द खालामनो गोनां जादों गासैबो हायानो नस्थ' जाजोब्बाय दै पलुसन जाबाय साउन्ड पलुसन जाबाय मानसिफोरा खाथि खाला थानाय मानसिफोरा बेमारि जाजोब्बाय हो दा पावारखौ जोंनिफ्राय लांनो नागिरदों बेयाव नानि थावजों ना एवनो नागिरदों हो माबायाव मेघालयनिफ्राय खैला लाबोनानै बेयाव सावनानै पावार बहननानै लाना थांनो नागिरदों बेयाव जों नोरजिया जाना थानांगौ हो आरोथ' आङो ट्रेन डाब्बा बानायनाय फेक्ट'रिनि खोथा बुंगासिनो दं हो बे ट्रेन डाब्बा बानायनाय फेक्ट'रिनि खोथाखौ मानो बुंबाय दङ
18,000 कौटि फैसा बाहायनानै कम्पानि बे इन्डास्ट्रिखौ बानायनो नागिरदों ना मानो बुंबाय दं आंथ' एसे सेन मोनदों बेखौनो बुङो डिभाइड एन्ड रुल पलिसि ब्रिटिशफोराथ' थांबायानो नाथाय ब्रिटिशफोरा बै डिभाइड एन्ड रुल पलिसि बाहायनानै सारा बुहुमखौनो बिसोरो इन्डियाखौ दबथायना दोन्दोंमोन गावसोरनि सिङाव लांदोंमोन बे फर्मुलाजोंनो डिभाइड एन्ड रुल पलिसि आदारबो होगोन नोंखौ राजबो खालामगोन बेयाव आं गन्द मोन्दों ट्रेननि डाब्बा बानायनाय खोथाखौ मानो खनले खनले बुंदों बेयाव ट्रेननि डाब्बाखौ बानायफ्लागोनल' रायजोफोर बे ट्रेना थार्मेल पावार प्रजेक्ट बानायनाय लोगो लोगोनो बेयाव ट्रेन लाइननि गोनांथि जायो ट्रेनजों खैलाया फैगोन थार्मेल पावार प्लान्ट सिङाव डाइरेक्ट ट्रेना हाबगोन जेरै बङाइगाव रिफाइनारियाव हाबो बेयाव डाइरेक्ट खैलाया आनलडिं जागोन स्टर जागोन बैनि थाखायसो बे खोथाखौ बुंबाय थानाय बायदि आं आन्दाज खालामनो गोनां जादों एसे गन्द मोनदों आङो मोनामनाय मोनदों आङो नों नायथां बङाइगाव बिआरपिएल बङाइगाव बिआरपिएलनि सोरगिदिं थानाय जायगाफोरखौ गामिफोरखौ एसे सार्भे खालामना नाय गामिनि रायजो राजाफोरनाव थांनानै सोंनानै नाय बे बिआरपिएल थानायनि थाखाय आइ दैमानि खाथि साखाथि फाखाथि थानाय गामिफोराव मा जानो हमदों गय नारेंखल खान्थाल गासैबो थैलांनो हमदों आबादफोरा जानो नागिरला जों बेफोरनिफ्रायबो माखासे नलेजखौ सोलोंनो हायो महाराष्ट्रआव थां थार्मेल पावार प्रजेक्ट जानायनि जाहोनाव बेसे खहा जाखो सुबुं सम्पदा हाया मिथिंगाया बिहाराव थां खबर ला बेफोरखौ हामा गामिनि साधारन जाम्बा जाम्बि बोराय मानसिफोरखौ बिदि थगायनो हामा बियो मोनसे पाप जागोन बर' बिमानि मेगननिफ्राय एबारनि नैबे जाथाया जुदि गुवार महर लानांगौबा बर' बिमानि मेगननिफ्राय मोदै गनाय नङा बे मोदैया थैनिसो मोदै गगोन बर' बिमानिफ्राय बै समाव ल' एन्ड अर्डार सिटुएसन जायोबा कन्ट्रल सोर बानायगोन दायनिगिरिया गासिबो नोंसोरनावनो गोलैगोन बेनिखायनो रायजोफोरनो नाङा होनदों आरो बेयाव बानायखांनायनि उनाव बेखौ माब्लाबाबो बन्द बानायनो हानाय नङा मानो होनोबा बैयाव खामानि मावग्रा मानसिफोराबो मोनसे समाव बेमारि जानानैबाबो गावनि उदैखौ आदार जानो थाखाय थांना थानो थाखाय प्रटेस्ट जागोन बे समावबो कम्पानिखौ बन्द खालामनो नागिरोबाबो बैयाव खामानि मावबाय थानाय लेबार खन्थाया प्रटेक्सन बानायगोन आरो सोमावसारनाया खुद्रिसारनाया माबा मोनसे नियम थायो नामा बै एलके बिथाङा दि बुंदों एलके प्रडाक्शना सोमावसारनांगौ नाथाय बिदि एक्सट्रिम लेभेलाव थांनाङा होननानै दि बुंदों आरो नों सोमावसारनायखौबो फोरोंनो फैबावबाय नोंनि न'आव माबा मोनसे बानायनो फैदों रायलायग्रोनांगोन ना गोनाङा सोंनांगोन ना सोंनाङा दखान होनो फैदों टावार बानायनो नागिरदों रायलायग्रोनांगोन बिगुमाजों नोंनि न'आव जुदि सोरबा माबा मोनसे बिजनेस खालामनो थाङोबा नों साननानै नायगोन मोजांबा नों होगोन गाज्रिबाथ' होनाय नङा दा गाज्रि जों होआ बिदि बुंनायनि उनावबो नोंनि न'आव जर जबस्थ' बेखौ हाबनानै माबा मोनसे बानायनो नागिरोबा नों मा खालामगोन बे समाव फास्टिं बानायगोन फास्टिं उखैहाब सोमावसारनाय खुद्रिसारनाय खालामगोन नङा बे समाव नों सिखा खंख्राय लानानैसो सिबलागोन थैनाय थांनाय नों मिथिनाय नङा नोंनि जिउनि ओंथिखौ नों बावलांगोन नोंनि खर'आव जि हाबबाय थानाय आङो आबै आबौमोननि दिननिफ्रायनो बेयाव जिरायना थाबाय थानाय हायाव मा खालामनो नागिरदों नोङो बै समाव नोंनि खर'आव मा साननाय फैगोन नों साननो हानाय नङा नों मिनि मिनि बुंदों नों प्रटेक्सन खालामबाय था होनदों मा फोरमायनो सानदों नोङो बेखौ सोमावसारनायखौ नों फोरोंनाङा आरो जुदि हाथारलाबा माहारियारि संगठन जायखौ जों हारिनि सिनस्रि होननानै बुङो बे संगठननि सासे सिनस्रिनि दैदेनगिरि दिपेन आदा नों मानो बुंनो हायाखै जोंथ' नोंनिफ्राय लुबैदोंमोन मा
नोंनिफ्राय फंसेल' खोथा लुबैदोंमोन येस अर नो नांगौबा नाङा नाङा होननानै नों बुंनांगौ दिनै बर' हारिनि थांनाय थैनायनि खोथा सुबुं सम्पद नस्थ' जालांनायनि खोथा दं बेयाव नों मानो साननो हायाखै बेखौ नों मार बेकेटाव दोनबावदों रायजोजों फुल बुजा बुजि जानाय नङा बिदि नङा नों डाइरेक्ट बुं बर' हारिया बा बेयाव थानाय मानसिया बे बुस्थुखौ नाङा होनदों नाङानो डाइरेक्ट जोंहा बिदि सोमावसारबाय थानायनि आबाद मावनाय टाइम दा सोमावसारबाय थानायनि सम गैया आबाद मावनायनिसो सम गोबां बोसोर 45 years नुबोबाय बर' हारिनि सोमावसारनायखौ मावनानै जाग्रा हारिया सोमावसारनायावनो थाबाय थानांगौबा मा मावनो हानो जोंनि हारिया मास मोनथाम खामानि मावनानै बोसोरसे जाग्रा हारि हाजोंनो गेलेनाय हारि बे हाखौ नस्थ' दा खालामनो दा सान हायानो जुदि मोजाङै थायाबा बारानो जुदि मोजाङै थायाब्ला हो दैयानो जुदि मोजाङै थायाब्ला जों अबाव थांना थानो हागोन नोंबो थांना थानो हानाय नङा नों दा नोंनि न'आ बेनिफ्राय गोजान नालाय नोंनाव जेबो बे प्रभाबा गोलैयाखै नोंबो मिथिगौ बेनि बायदि मा पलुसन जागोन नाथाय बेयाव माबा मोनसे रहस्य दं बिनि थाखायनो नों खोथाखौ बुंनो हायाखै जानो हागौ गिनाङा नोङो जों नोंजों दङ नोंजों लोगोआव थागोन नों बुंनांगौ बिखा फोरदाननानै जोंनो नाङा नो निड नाङा नालाय नाङानो बेयाव आरो मा सावरायनायनि खोथा दंबावो सावरायनो सम गैया जोंहा आबाद मावनायनिसो सम दा दैज्लां बोथोर नों बेखौ गोसो हो एबसुआ मावनो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो गोनां बहुद खामानि दं बेफोराव गोसो हो बांद्राय सोरखौबा इमप्रेस खालामनो थाखाय बे बुंबा जि बुंबाबो जि बुंबाबो बिदियाव दाबा थाबाय थानो नाङा आदा दिपेन आदा आं खुलुमहरदों आदा इसोर नोंनि फंसे खोथायाव बे बन्द जागोन बे पावार प्रजेक्टआ थार्मेल पावार प्रजेक्टआ कौटि हाजार खुलुमबाय थागोन आं नोंखौ नों फंसेल' खोथा बुं जोंनो नाङा होननानै नों आरो दिनै मा सावरायनायनि खोथा बुंबावदों बेयाव बिटिसि सेफ हा प्रमद आदाजों रायलायनाय माबा बायदिसिना माहारियारि आफादफोरखौ लाफानानै रायलायनायनि खोथासो बुंबावदों नों दिनै नाङा रायलायनानै टाइम नस्थ' खालामबाय थानांला नों डाइरेक्ट अपोज खालाम नाङा जोंनो बे बुस्थुखौ बेनो आरो एफा मोजांथारबा बेलेग जायगायाव लांना आसामाव बहुद मेरला जायगा दं जोंनि फिसा बे दख्लबसे मोनब्रैल' डिस्ट्रिक्टजों दाजानाय बे दख्लबसे हाखौनो नोजोर होबाय थाबाय बिनि थांखिया मा आसामाव बहुद जायगा दं बेफोराव बहायनो हो बेफोरखौ जोंनो नाङालै बेखौ जों साथिजोंनो लेम खोमसिजोंनो रायजो जाबोनाय हारि हो नाङा जोंनो बेखौ जों जुग बुहुमा जोबस्रांजासिम बे हायावनो रायजो जानांगोन नंखाय बाखाय साननैसोनो डेभेलप रायजोफोरखौ देखायनानै साख्रि मोनगोन होनफ्लानानै मोनगोन बेयाव न' डाउट लेबार मोनगोन लेबारल' दै खैला सावग्रा लेबारल' अराव दुम थाबाय थानांगोन बै जेरै दार्जिलिंआव थाङोबा बे स्टिमनि मा ट्रेन गैया होमबा टय ट्रेन बेयाव खैला सावग्रा बे ड्राइभार सासे थाया होमबा बेफोरबायदि खैला सावनाय सुनाय बासन बर्तन सुनाय हरदम कारेन्ट माबा जायोबा बे बयलिं टेम्पारेचाराव दामाने माबा प्रब्लेमफोर लिकेजफोर जायोबा बेफोरखौ फाहामनाय कारेन्टआनो सर्ट जाजाबाय थागोन बेयाव खामानि मावग्रा मानसिफोरा नोरजिया जालांगोन बेखौ नाङा आदा इसोर नों बुजिमोन नोंबो मिथिगौ बा मिथियाबो जानो हागौ मिथियागौ आं खोन्थाबाय व्हाट इज थार्मेल पावार प्रजेक्ट बियो मा बुस्थु बेखौ रायजोफोरनो खोन्थाना हो बुजायनानै हो नों बुजियाबा आरो मिथिथाराबा गुगोलाव सार्च खालामनानै नाय बिनि एडभान्टेज आरो डिसएडभान्टेजखौ बिनि गाज्रिफोरखौ नाय दिपेन आदाया एसे बुजिनांगौ दं बर' हारिनि माहारियारि आफादनिसो नोङो दैदेनगिरि मोजां खामानि मावलाङोबा नोंखौबो 20 बोसोरनि उनाव सासे
बर' हारिनि गेदेमा दैदेनगिरि होननानै जारिमिनाव नाम थालांगोन नोंहाबो बे खामानिखौ मावनांगौ थाखा फैसायालाय मालै बे जेबो नङा थाखा फैसाया जेबो नङा थाखा फैसानि लब देखायबाय थानांला रायजोफोरखौ नोङो सोरनिबा माबायाव खैसाराव गोग्लैनाय बायदि मोनदों नों खोथा बुंनो हायाखैथ' नों बे थांनाय बोसोराव बे हेलिकप्टाराव गाखोलायनानै सिमोनसापुराव थांलायनाया बिनि खातिरखौनो दाननो हायाखै नामा नोङो जेबो गिदिर खोथा नङालै बे हेलिकप्टार लानानै बेरायनाया नों मोजां खामानि मावोबा जोंबो गंब्रै डिस्ट्रिक्टजों लोगो नांनानै जोंनि सुबुं सम्पद नेचारेल रिसोर्सेसखौ थानानै जोंनि नेचारेल रिसोर्सेस बेफोरखौ जोङो आयदा बाहायनानै खायदा बाहायनानै बेफोरनिफ्रायनो थाखा खामायनो हायो थाखा खामायनानै हेलिकप्टारखौनो गंसे बायगोन दे हेलिकप्टारखौ बायनो हायोथ' गंब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेराव जों दुलाराय बर' फरायसा आफादा गंसे हेलिकप्टार बायना दोनगोन इमारजेन्सि एम्बुलेन्स बायदि बाहायगोन माबा गाज्रि जागोन नामा थाखा खामायनायनि बहुद लामा दङ जोंनि बड'लेण्डआव सनानि बड'लेण्ड जायखौ होनदों जों माखासे बुस्थुखौ देखायनानैनो जोंनि रोंनायखौ मानसिनो खोन्थानानैनो जों थाखा खामायनो हागोन दै आदा दिपेन आदा खुलुमबाय नोंखौ खौटि खौटि खुलुमदों नों गसंनानै बुं दिनैनो जोंनो बेखौ नाङा अब्लानो रायजोफोरा थान्दा मावनाय दांनायाव गासैबो बेस्थ' जाफिननो हासिगोन गोग्गो आदार बहननो हासिगोन जोङो अब्लासो जोङो मुलुगनि दरबाराव आगानसे बारायनो हागोन बेफोरबायदि सोमावसारनायजों जोंनि हारिखौ दिन थांनो नांला बेखिनियानोसै जै आबादारिनि